हेलौ लोगोफोर बयनिसिमबो खुलुमहरनाय जासिहरबाय आंनि इन्दु प्रभास चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। आं नै दायो दखानाव थांनो नागिरदों ना कारिगाव बाजाराव थांनो नागिरदों बेलासिनि। आं मालायफोरबायदि जेबो बुंनो रोङा। आङो गोदान माने बुंबाय थायो आरो एखमबा दस्रा दिनै दस्रा गाबोन दस्रा बिदि बुंबाय थायो। आं बांद्राय जेबो रोंथ'वाखै दाबो, गोदान नालाय ओंखायनो आङो दिनैहाय नायलांबाय थायो। आं दायो थांगासिनो जोंना लामाया बिराद मोजांखा। आं मालायफोरबायदि बांद्राय रोंजोबाखै दाबो गोदान नालाय ओंखायनो नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ प्लिज अननानै साबस्क्राइब लाइक शेयार खालामबानो जायो। आंना साबस्क्राइबानो दा बारा गैया। नोंथांमोनहा नायलांबाय थादो। आं दायो थांसिगोन दखानाव। दा दिन्थिनोसै आङो सेल्फि लानानै होग्रा माबा केमेरा लाना होग्राबो गैया नालाय रावबो। गांसे रेडखौ गांसे नीलाव आब' आं भिडिअ खालामनायखौ ओरैबायदि नायबायना नै जा गंग्लायलायनानै नाहरसिनो। नायलाय गामिया मा भिडिअ खालामनाय जाखो बिदि। दायो आङो फैफिनबाय आरोना बाजारनिफ्राय थाबायगासिनो। नै आङो लाजोब्बाय जानांगौखिनि गासिखौबो मा नांगौमोन लाबोबाय बाजारनिफ्राय। नैबे फोथार। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो, मोजां कमेन्ट हरनानै आंनि भिडिअखौ नायनानै आङो बिराद मोजां मोनो। आंनि साबस्क्राइबाबा एसे बारायबाथाय आं मोनसे मोननै बारायबाथाय बिराद मोजां मोनो आरोना। इउटुबबो एडिट खालामनो रोङा आङो दासिमबो बारा। बिदायानो जानाय लोंबाय आंखौ मा फाग्लि बायदि भिडिअ बानायदों लामा नायलांजोब्बाय बाजैमोनहाबो आंखौ बिरादनो। नै जोंहाय लोगो बोरमाया आं बोरमाखौ बिराद मोजां मोनो फिसिनो। न'आवबो दंमोन ओमफ्राय नोगोद गरम हाव सान्दुंबो आरोना, ओंखायनो आङो भिडिअखौ बावनो फोजोबनो सानबाय। अन्नानै आं खेनसे बुंबावसै, आंनि चेनेलखौ इन्दु प्रभास चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक शेयार खालाम अन्नानै प्लिज। बिराद मोजां मोनो आरोना आंखौ बयबो नायलांजोब्बाय।